सिगाङावनो दिनैनि नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टपगां जंगल टुरिस्ट केम्पआव जोंनि बाक्सा जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि ब्रैथि खेबनि जिनिखि फाउन्डेसन बेखौहाय जोङो दिनै टपगां जंगल टुरिस्ट केम्प बाक्सा बेयाव जोङो आबुङै जोङो खुंफुंनो हाबाय आरो दिनैनि जिनिखि फोर्थ फाउन्डेसन डेनि गेजेरजों जोङो बाक्सा जिल्लाखौ जोङो आबुङैनो फुल फ्लेजेड हिसाबैहाय जोङो दिनैहाय दाफुंबाय जोङो आफादगिरि हिसाबै जोङो मोननो हादों गोहोम नार्जारी आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोननो हादों दिगन्त मुसाहारि आरो बेजों लोगोसे गोबां बेफोरबायदिनो भाइस प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि केशियार आरो बेबायदिनो कालचार जोङो आबुङैनो जों दाफुंना लाजोबनो हाबाय जोबोद रंजाथाव बाथ्रा मानो होनोब्ला दिनैहाय जोंनि बाक्सा जिल्ला टीमा दिनै मोनसे स्पिरिटखौ लानानै जातिनि मोनसे सिबिनायनि मोनसे स्पिरिटखौ लानानै दिनैहाय बिथांमोना दिनैहाय जै मैहाय आवगायबोबाय आरो नंगौ बाक्सा जिल्लानिफ्रायबो जेरैबायदि बै आन्दलन बड'लेण्ड मुभमेन्टआव जेरैबायदि बिथांमोना दिनैहाय रुंसारि जालांदोंमोन बिथांमोननि जिनिखि आइडिय'लजि बिथांमोननि स्पिरिटखौ लानानै दिनै बाक्सा जिल्ला टीमाबो दिनै आवगायबोबाय जोङो जयैनो जेरैबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोङो फोरोंलांदोंमोन इउनिटि इज स्ट्रेंथ होननानै दा बिनिखायनो जों जयै जोङो बर' हारिखौ जों गेरेमसा हारि दालांनायनि मोनसे सिमां दङ आरो जेब्लासिमहालागि बड'लेण्ड मुभमेन्टआ जाफुंसारा अब्लासिमहालागि जोङो सोमावसारनायखौ जों दोनथ'नो हाया जोङो इडुकेसनखौ लानानै जोङो दिनैहाय गोबां जोङो सावरायबाय जोङो माखासे खामानिफोरखौ लानानैबो जों गोबां सावरायबाय मानो होनना बुङोब्ला जों फरायसा आफाद जानायलाय जोङो बिभिन्न बिथिङाव जोङो एंगेज जों जानो नांगौ आरो इन फिउचाराव बिभिन्न बेफोरबायदिनो डिपार्टमेन्टआव जोङो HODफ्राव जोंनि माखासे बिबानफोरखौ जों लानो हानाय जोंहा गोहोआ जों जानांगोन मानो होनोबा बड'लेण्डखौ दैदेननांगौआ जों दानि जुगनि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनिनो दायित्व जाहैगोन जों बेखौहाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों दानिफ्रायनो जों साखाफारा जों जानानै दङ आरो इन फिउचाराव जोङो माखासे रोंगौथिखौ लानानै जों आवगायलांगोन एसेनोसै